दिनै थांनाय माबायावहाय एबसुनि प्रग्रामाव सोर फैखो गृह मन्त्री नखर मन्त्री अमित शाह बिथाङा फैदों बिथाङा 82% रिटायार रेकर्डआ जाफुंबाय होनना बुंना गालांबाय 82% जाफुंनायनि जिथु फोरमान 82 जाफुंनायनि जिथु फोरमान बे फोरमाननि कपिया मानगोनां प्रमद बर'नियाव गांसे आरो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव गांसे दङ इउजि ब्रह्म सारनियाव गांसे दङ दा रायजोनो होनो थिनदों नखर मन्त्रिया रायजोफोरनो राननानै हो रायजोआ मिथिगोन जे बबे बबे जाफुंगोन नङाबा जोंखौसो दाय सानगोन होननानै दिनै नखर मन्त्रिया निसय बुंलांदों एक्स एनडिपि अफ इउनाइटेड फरामा मानो गोदान पार्टी दानो गोनां जाखो एक नम्बराव प्रमद बर' सार बिथाङा मिथिगोन 2 नम्बराव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मिथिगोन बिथांमोननियावनो सोंनिथां जे बिथांमोना मानो गोदान पार्टी दानो गोनां जाखो मावनांगौ गोबां दङ एनडिपिनि समयसाखौथ' बुंना फोजोबनो हाया दुखुआ दङ बिसोरा अल्टारनेटिभ माबा मोनसे नांगौ जादों बेनिखायनो अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड होनना बिसोरो मोनसे राष्ट्रीय गठन दादों एकर जानायनि उनावबो नों रन्जन दैमारिखौ जुदि सफैनो हायाखैब्ला नङा होमबा एकर जायै सिगां नों बोरै सफैनो दिनै भैरबकुन्द ब्लकआव इउथनि आरो बिसिनि महिलानि मोनसे वर्कार्स मिट बेयाव दिनै आंखौ लिंहरनायलाय आङो फैबाय आरो नुबाय बेयाव बिराद मोजां मोजां जोंहा जुल सेंग्राफोर जादों बिथाङा मामोन मा फरायनायमोन बिथाङा बिएससिआव फरायगासिनो दङ बिथाङा दिनै हाग्रामा महिलारि दैदेननाय राष्ट्रीय दलखौ मोजां मोननानै बे क्लाबाव जइन जादों आरो बिदिनो गोबां दङ जइन जानाय गोबां दङ बिथांमोनखौ जों वेलकाम खालामदों नंगौ नोंथाङा सोंनाय बायदि दिनै गोदान पार्टी दानायनि मोनसे चर्चा सोलिबाय थादों आरो जोङो दा निउसाव नुदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड होननाय मोनसे नुदों भुलबो जानो हागौ दा बे पार्टीखौ मानो दानो गोनां जादों बिथाङा मा दुखु दं बिटा रेकर्ड जानायनि उनावबो मा दुखु जाखो मावनांगौ मा आद्रा थाखो सरकारा मावनो हायिनि थाखायसो गोदान पार्टी दादोंथ' जों मावनो होननानै दा मानो थाखाय दादों बिनि उत्तरखौ मानगोनां प्रमद बर' बिथांमोनानो हरखौबो मिथिगौ बिथांमोननियावनो सोंनिथां जे बिथांमोना मानो गोदान पार्टी दानो गोनां जाखो एक्स एनडिपि अफ इउनाइटेड फरामा मानो गोदान पार्टी दानो गोनां जाखो एक नम्बराव प्रमद बर' सार बिथाङा मिथिगोन 2 नम्बराव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा मिथिगोन नोंथांमोना थांनानै अफिस थांनानै सोंनिबा बांसिन मोजांसिन एन्सारखौ मोनगोन बेनो जाहैबाय दिनै मावनांगौ गोबां दङ एनडिपिनि समयसाखौथ' बुंना फोजोबनो हाया दुखुआ दङ बिसोरा अल्टारनेटिभ माबा मोनसे नांगौ जादों बेनिखायनो अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड होनना बिसोरो मोनसे राष्ट्रीय गठन दादों दिनै उइद्र'खौ बिथांमोना उइद्र' खालामनो थाखायनो गोदान पार्टी दानो गोनां जादों दिनै प्रमद बर'आ सीएम जाबाय नों उइद्र' खालामदो दिनै इउजि ब्रह्मआ मिनिस्टार जाबाय नों स्टेटजों रायलायना उइद्र' खालामदो दिनै दिल्लीयाव थानो थाखाय 2 एमपि दङ रोंगोरा सार आरो जयन्त बसुमतारी सार उइद्र' खालामदो दिल्लीयावथ' नोंसोरो थांबाय एमएलए दङ स्टेटआव नरेश लारि सार दङ आरो जोंहा गोबां इउपिपिएलनि एमएलएफोर दङ उइद्र' खालामदो सीएमजों रायलायदो दिल्लीयाव रायलायदो प्रमद बर' बिथाङा बुंदो उइद्र' खालामदो नोंथ' सरकाराव फैबाय नालाय सरकाराव फैयाबाथ' दाय जागौमोन मन्त्रि जानो मोनाबा दाय जागौमोन एमएलए जानो मोनाबा दाय जागौमोन मिनिस्टार जानो मोनाबा दाय जागौमन एमपि जानो मोनाबा दाय जागौमन दिन नोंसोरथ' गासैबो जाजोब्बाय उइद्र' खालामदो एनडिपिनि समयसाखौ सुफुंनानै होदो नुनो मोनदों केपिएल सरकारा बुंदों जेब्ला बिथांमोना बिधानसभायाव थायोमोन बिथांमोना खुनु सिन्था खालामाखैमोन रन्जननिफ्राय थाखाय जादों बिथांमोना दा पावार गोबां बाथ्राखौ लानानै भट बुनायगिरदों मा होनदों बिटिसि सरकार थानाय समाव बिथांमोना हाखौनो खुनु बाथ्रा रायखाङामोन रन्जननिफ्राय थाखाय नाथाय बिथांमोना सरकार गोबां बिथांमोना फरायखांबाय थादों
हाग्रामा महिलारि जेब्ला सरकाराव दङमोन जेब्ला सरकाराव दङमोन अब्ला बै समाव एकट जायाखै एकट जानायनि उनावबो नों रन्जन दैमारिखौ जुदि सख'नो हायाखैब्ला नङा होमबा एकट जायै सिगां नों बोरै सख'नो पइन्टआ बेसे नङा एकट जानायनि उनावबो नों प्रमद बर'आनो जा इउजि ब्रह्मआनो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा एमपिआनो जा एमएलएआनो जा मिनिस्टारानो जा नों सख'नो हायाखैब्ला एकट जायै सिगां नों बोरै सख'नो बेनिखायनो बुङाखैमोन सरसा गैयामोन बेबायदि रायजोफ्रा बुंदों जों नुनो मोनो आथिखाल थासारियाव बेबायदि नुबाय थायोब्ला इयुनावहाय जोंनि बे बर' रायजोआ बिजेपि सरकाराव गोलैयोबा जों बै समनि आखुथाय बिजेपिआ बुंदों दा दिनै थांनाय माबायावहाय एबसुनि प्रग्रामाव सोर फैखो गृह मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैदों बिथाङा 82% बिटाइ रेकर्डआ जाफुंबाय होनना बुंना गालांबाय दा बिथाङा बुंना गालांबावदों रायज्लायनानै जे बिटाइ रेकर्डनि 82% जाफुंनायनि जिथु फोरमान 82 जाफुंनायनि जिथु फोरमान बे फोरमाननि कपिया मानगोना प्रमद बर'नियाव गांसे आरो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव गांसे दङ माने 82टा माबा आइटेम्स जिया जाफुंबाय जायफोर 82%आ जाफुंबाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 82आ जाफुङाखै होनबा बे 82टा जाफुंनायनि फोरमाना प्रमद बर'नियाव गांसे इउजि ब्रह्म सारनियाव गांसे आरो एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनियाव गांसे दङनो दा रायजोनो होनो थिनदों नखर मन्त्रिया रायजोफोरनो राननानै हो रायजोआ मिथिगौ जे बबे जाफुंखौ नङाबा जोंखौसो दाय सानगोन होननानै दिनै नखर मन्त्रिया निश्चय बुंलांदों दा रायजोआ बिदि सोंदों दुलाराय बर' फरायसा अफिसाव थां 82% जाफुंनायनि लेखाखौ बि प्रमद बर' सारनियाव थां बिदो इउजि ब्रह्म सारनियाव थांदो बिदो नोंसोर मोनगोन भेन्सार स्कुल हिसाबै गोबां मास्टारफ्रा दुखु मोनना दङ भेन्सार स्कुलाव जानो गोनांमोन मा बुंगोन बेखौथ' दाखालि जोंहा माबाया एमएलएआ बुंखाबाय क'क्राझाराव जेब्ला एसेम्बलि जादों दुर्गादास एमएलएआ बुंनाय लोगो लोगोनो सप्तासे उनाव मोनसे माबा आइबिएस सिस्टेम फैसा बिसोर एसे फैसा मोनदों स्पष्ट जाखाबाय गभर्नमेन्टआ जेखि लिरना हरखाबाय बेनो दङ जेब्ला अननानै जेब्ला गभर्नमेन्टआ खालामगोन गासिबो पजिटिभ सरकार दं सोर दङ इउपिपिएलआनो सरकार दं गैया एबसुआनोथ' दङ सरकार दङ इउजि ब्रह्म सारमोनाथ' दङ सरकार दङ प्रमद बर' सारमोनाथ' दिनै सरकार दङ सरकारासो बिजेपि नङा होमबा बिजेपि दोंनो दङ माथो गासैबो बिजेपि दंजोबो जाफुंहोदो थिग जाबाय